दङमोन दिनैबो दङ हारिनि राजखान्थि हान्जाफ्रा गावस्रा गावस्रि डिवाइडेड हाउसआव दङ दुलाराय बर' फरायसा आफादा गासैबो बर' आन्दलनजों जोनोम जानाय राजखान्थि दोलोफोरखौ खौसेयै मोनसे लामाजों बुजाबुजिनि आधाराव आवगायलांनो हायो नामा 2024 2024 जों इनिशिएटिभ लादोंमोन टु साम एक्सटेन्ट बुजाबुजिनि मोनसे प्रक्रियाबो आरम्भ जादोंमोन आरो दोलोनि मुरब्बी जायफोर सरकाराव दङ अपोजिशनाव दङ बिथांमोना ज' सावरायनायखौ आरम्भ खालामबायमोन मोनसे पर्यायाव बुजाबुजिनि मोनसे परिबेसबो क्रिएट जाबायमोन किन्तु मा कारणाव बबे जाहोनाव बे बुजाबुजि बे सावरायनाया स्तब्ध जाखो जों मिथिया दिनैबो जों खावलायगोन मोननै मोनथाम जि बर' आन्दलननि धाराजों जोनोम जानाय दोलोफोर दङ बिथांमोना दिनैबो सावरायलायनायनि गेजेरजों जायफोर लिडारशिपआव दङ बिथांमोननि आखायाव थाबाय आरो बर' माहारिनिफ्राय माब्लाबा गोदोबो आरो दिनैबो राष्ट्रीय दलाव दङ आरो बे स्वाभाबिक मोनसे हारिनिफ्राय गुबुन दोलोआव थानाया गुबुन हारियावबो जों नुबोदों किन्तु बर' आन्दलननि बर' जातीयताबादनि बा बर' नेशन बिल्डिंनि जि पलिटिक्स बर' जातीय धाराजों जोनोम जानाय जायफोर पार्टी आरो जि पलिटिकल जि मोनसे माने ट्रेन्ड आरो ट्रेक बेखौ जों जेब्लाबो लुबैयो जे जाति जातीयताबाद जातिनि अस्तित्व जि अधिकारखौ जों मोनबाय जि राजनैतिक आरो संविधानिक अधिकारनि थाखाय 5000 मानसिया गावनि जिउखौ माने बावसोमबाय बे मुंख्लंनि बिनिमयाव मोननाय बे मोनसे लकेल जिखिनि सेल्फ डिटारमिनेशननि आत्मनियन्त्रणनि जि मोनसे 6 सिडुलनि जि काउन्सिल बेखौ जातिनि सार्थआव ओनसोलनि सार्थआव 25 लाख जनगोष्ठीनि सार्थआव हाबा मावलांनांगौब्ला जोङो बबेबा नङा बबेबा बिन्दोआव बुजाबुजियै सानलायनानै आवगायलांनायासो बेटार होननानै जों मोनदाङो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि समाव जेबो पलिटिकल एजेन्डा गैया मानो होनना बुङोब्ला दिनैनि पलिटिक्सआ पार्टी टु पार्टी आरो पार्टीया डेम'क्रेसियाव इलेक्शन गेलेयो आरो पार्टीया डेम'क्रेसियाव माने केम्पेइन खालामो प्रपागान्डा खालामो दा पार्टी टु पार्टी जिहेतु पलिटिक्सआ जाफैबाय बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा नन पलिटिकल पार्टी हिसाबै जोङो दिनैनि बे दासिम दुलाराय बर' फरायसा आफादा जेबो पलिटिकल एजेन्डा लानानै जों खामानि मावाखै किन्तु पलिटिकल जि इस्यु एकर्ड इमप्लिमेन्टेसन कार्बि आंलंनि बर'फोरनि माने एसटी हिलनि मेटार बर' कसारी काउन्सिलनि गामि नटिफिकेशननि मेटार इलेक्शन खुंनांगौनि मेटार आरो 125 आर्टिकल एमेन्डमेन्टनि मेटार स्कुल प्रभिन्सियलाइजेशन मेटार जायफोर पलिटिकल इस्यु आरो एजेन्डा दङ बेखौ लानानै जों खामानि मावलांगोन दाबि होगोन प्रयजन जायोबा आन्दलन खालामगोन आरो टेबोलाव जिरायनानै जातिनि सार्थआव नेगसिएसन खालामनांगौबा जों खालामगोन बे खोथाखौ आं बुंबाय।